जायदुम अननानै नों आंखौ बेफोरबायदि खालामबाय थानाङा आं फाग्ला जागोन नों सोरखौ मोननानै आंखौ बेफोरबायदि खालामनो हाखो नोंथ' आंखौ बेसेबां मोजां मोनोमोन आं बुंदोंना सेलबोराय आङो नोंनि बिब' जायो नों आंनि फंबाय जायो नों मानो बुजिया जोंफोर आलासि जालायो थांबायनिफ्राय आलि बिब' मानो मानि बिब' आरो नोंनो बुंदोंमोन माथो आलासि जाबाबो जोंफोर हाबा जालायगोन होननानै आरोथ' जोंफोर असे आलासिबो नङा आलासिबाबो गोजानैसो जायोना जायदुम नाथाय नोङो मा फालतु खालामबाय दङ नों मानो सोलायखो मानसिया नोंथ' बिदि नङामोन सोलायनो गोनां जादों आं सेलबोराय मिथिबाय नों माने बुजिया बाथ्रा बुंबा थांबायनिफ्राय आरो मानसिफ्रा मा सानगोन आंखौ सिगांबा जेबो गियामोन साननायखौ दासो गिग्रा जाबाय नोङो नों माने बुजिया बाथ्रा बुंबा थां होनना बुंदोंना बिथिंसो आइबो गैया आं थाङा नों आंखौ मानो बेफोरबायदि खालामबाय दङ नों आंखौ फन खालामफिननांगोन आगोलनि बायदि नों आंखौ गोसोथोफिननांगोन नङाबा आङो बेनिफ्राय थाङा जायदुम आं बेनिफ्राय थाङा नोंखौ फाग्ला बायसि मोजां मोनो जायदुम आङो नाथाय नों माने बुजिया नोंबोथ' आंखौ सानसे समाव फाग्लि बायसि मोजां मोनोमोन दा नाथाय सोरखौ मोननानै नोङो आंखौ बावनो हाबाय जायदुम आइ लाभ इउ फाग्ला जादों नामा नोङो नोंनि थाखाय फाग्ला जादों आं I love you जायदुम I love you सेलबोराय नों साला बाथ्रा बुंबा बुजिया बु नों आंखौ जेसे बुयो बु नाथाय आंखौ नोङो नागारनाङा जायदुम नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा आङो I love you जायदुम नोङो आंखौ मानि थाखाय बेफोरबायदि खालामदों बुं आंनो फिननाय नांगौ नोंथ' बेफोरबायदि नंथारामोन नों एसेबांथ' मिन्थिनो लुबैथारदोंना सेलबोराय आं नोंखौ मानो बेफोरबायदि खालामगासिनो आं नोंखौ मानो ब्रेकआप होखो बुं खोनासं बुंनोथ' सानाखैमोन आङो नाथाय आं दिनै बुंनोसै नों ओरैबायदि अख्राना नों माने मानिखाया नाथाय नों सैथोखौ मिन्थिनायनि उनाव सहायनो हानाय नङा मा सहायनो हानाय नङा माने नों थारैनो गुबुनजों हाबा जासिगोन ना बिदि नङा सेलबोराय आं मानो सोलायलांखो मिथिगौ ना आं नोंखौ मानो ब्रेकआप होखो नों मिथिगौ ना मानोना नों आंनि असे फंबायसो नोंजों आंजोंलाय बोरै असे फंबाय जानो हाखो नों थगायनो लामा मोनाखै आंखौ जायदुम आं थगायाखै सेलबोराय नोंजों आंजों असे बिब' फंबायसो नोंसायानो आंनि बिमा बिदि जानो हाया मालाबाबो बिदि मालाबाबो जानो हाया जायदुम आंनि आया नोंनि बोरै बिमा जानो हागौ बिबो असे औलै सेलबोराय नोंनि बिमायानो आंनिबो बिमा असे बिदि आरो बोरै जानो हागौ गोबां काहिनि दङ आगै जानो हागौ नोंसा आफाया बेलेग जोंहा आफाया बेलेग नाथाय बिमाया सासेयानो दै माला सिं सिं खोथा बुंबाय दङ नोङो जायदुम बिदिलाय बोरै जानो हागौ बिदिनो मान जुदि नोङो फोथायाखैबा नोंसा आइनाव सोंहैथार बांबुलिया सोर होननानै बांबुलि औ आगै आंनि नामा बांबुलिसोमोन आरो आंनि आइया आंनि असे बिमा नङा आंखौ दैयाव मोननासो लाबोदों आंखौ दैमायाव मोनदोंमोन ना आइया नोंनि बिमाखौ बिराद मोजां सानोना मोजां नङा जोंनि बिमाया खेबथाम हाबा जादों खेबथाम मा आइया खेबथाम हाबा जादों सिगाङावनो हिनजाव गोनांखाजोंनो हाबा जादोंमोन ओमफ्राय सेकेन्ड बाराव आंनि आइनि हौवाजों मा औ आइया आंखौ लांफादोंमोनबोनो ओमफ्रायबा उनाव मा जाखो दा हौवानो नाङा जाबाय खोमा आंखौ ओमफ्राय सानैबो लोगो नांनानै आंखौ दैयाव गारहरदोंमोननो ओमफ्राय बिदिनो आंखौ जायबा दा फिसिबाय दङ आइया बे आइया दुगैनो थांनायाव मोनबोदोंनो आंखौ नोङो नोंसाइखौ बिराद मोजां सानबाय दङ ना मोजां नंथारा बियो इसेबो मोजां नङा नोंसा आफायासो मोजां गावगाया गाज्रिखायनोथ' बियो नोंसा आफाखौबो गाज्रि सानो सेलबोराय आगै नोंजों आंजों असे बिब' फंबाय जानो हागौ जोंनि बिफाया आलादा थेवब्लाबोथ' बिमाया सासेयानो ना बिदियाव बोरै असे जाया जानो आं फाग्ला रखौ मोनजोब्बायलै आब' आं फाग्ला रखौ मोनजोब्बाय जों सानैया थाङै थुङै बिब' फंबायसो जाहैबाय बिदि होनना मोनथिबा आं नोंजों रायज्लायामोनबो आब' आयै नोंखौ आं बेफोरबायदि सानाखैमोन आफाया नोंखौ रायबाथाय आं आफाखौसो उल्था रायोमोन नाथाय आफायासो मोजां नोंसो गाज्रि
आइलै नों बिदिसो नों गाव गावनि फिसाखौनो दैयावबो गार'लायनो हागौ होमबालाय नोङो आंखौबो मालाबा बुथारगोन ना मायो आयै जेबो गेरेन्टि गैया बेफोरबायदि मानसिजों मोजाङै था नोंबो आगै जोंनि असे बिमाया मोजां नङा आं न'आवनो थालालै आब' आं न'आवनो थाला आं आरो बिराद लाजिनाय मोनबाय आंखौ निमाहा हो जुदि आं सिगाङावनो मोनथिनायमोनबा आं नोंखौ बिदि ब्रा ब्रा खालामबाय थायामोन नों मानो खिन्थायाखैमोन आब' नों आंनोथ' खिन्थानो हायोमोन ना जोंफोर सानैया असे होननानै बोरै खिन्थानो आङो आगै आंदि बेसे लाजिनानै दङ आंसो मिथिगौ नोंनो मोनथिहोनो सानाखैमोन आङो सिलबोराय बोरैबा मोनजोब्बायलै आङो आब' बिदिसो जाहैबाय थागै थुगै आइया मानो बिदि आरो नोंखौ मानो बिदि खालामनाय आरो मानो साथाम हौवा जनाय बियो नों गोसोआव दंना सिलबोराय बै सानसेखालि नोंसा आइजों जों आइजों नांज्लायनाया जोंफोर उन्दै टाइमाव नों गोसो गैला खोमा एसे दङ बिसोरो बेनि थाखायसो नांज्लायदोंमोननो बिसोर सानैबो लोगोथारसोमोननो लोगोनि हौवाखौनो ओमफ्राय सेनानै खारसनहैबाय आरो दा जायबा आंखौ फिसिनो लाबोनाय आइ बिनि फिसायाबो गाज्रिथार आरो सिलबोराय रांखावरि आइया जेलबो जादोंमोननो आंखौ बिसोरो हौवाजों लोगो नांनानै दैयाव गारहरदोंमोन ना ओमफ्राय साला बे जोंहा आइनि फिसायखौसो मोनासैनो दे आइखौ ना आं थांनानै माथोखौनो हैला आं आइखौ माथोखौनो होला खोमालै आब' आं मा होनना बुंबावनो दा नों थांदो बेनिफ्राय आगै जागोन दे आब' थांगोन गोरोन्थिया जोंनिबो नङा आब' जोंथ' मोनथिलायनानै बिदि मोजां मोनलायाखैमोन ना दा जोङो मोनथिबाय दा बेफोरनि बागै जेबो सानला थेवब्लाबो जोंथ' दा असे बिबो फंबायना आब' औ दे थेवब्लाबो थां बेनिफ्राय मानसिफोरा माबा माबि सानगोन दे जागोन दे आब' दाथ' थांसै आं खिन्थानो सानाखैमोन आं नोंनो सिलबोराय नाथाय खिन्थाबाय आङो नों मानिनायानो थागोन नालाय नङाबा हेलौ मा खालामदोंलै आसोल दङ ओरैनो गार्लफ्रेन्ड नांगौ नामा नोंनो मा गार्लफ्रेन्डखौथ' नांगौमोन र' ओमफ्राय माबायसि गार्लफ्रेन्डआलाय साइसआनो आंनि हिन्जावनि लोगोलै ए उर्मिला बाजैनि लोगो नामा औ गार्लफ्रेन्डखौथ' नांगौ जादोंमोन र' दासान्दि आंबो सिंगोल ना ब्रेकआप जाबाय मा होनो माबायसि फट' हरनाय मा नाम मानसिया साइसआनो दे नोंजों समायसिगोन गोजौ ओमफ्राय र' नामखौ मा होनना बुंदोंमोन बिजुलि अ दिनै नाम्बारखौ हरना दोन बबेनि माने गामिनि नामखौनो बावबायलै मा होनना बुंदोंमोनबा ओइ नाम्बारखौ होगोन दे आङो दे जागोन दे नाम्बारखौ होना दोनबानो जाबाय ओमफ्राय फसायबा हरनोसै फना सिगाङावनो नोङो फट' हरना दोन दे जागोन दे आं दायो गार्लफ्रेन्डनियाव फट'खौ बिगोन आंनाव दा फट' गैथ'वा जिखिजाया आङो फट'खौ हरना दोनगोन दे जागोन दे र' ओमफ्राय नोङो फट' गैयाबा नोंलाय बेखौ बोरै नुखो दे साइज होननानै बोरै मिन्थिखो माबालै गार्लफ्रेन्डआनो खिन्थादों आरो साइज दङ होननानै नों नुवाखै आरो आङो नुवाखै दे जिखिजाया नों टेनसन खालामनाङा आं नोंनो फट' हरगोन आं बिनि र' दे बिनाय नायनि आंबो माबेसे मोजांबा लानोसै बेसेथ' सिंगोलै थाबाय थानोलै ब्रेकआप जानायनिफ्राय माथो मोननायानो थायाखै मालाय बयबो बुकिं गोजा आजिखालि सेंग्रा सिख्ला नागिरना मोननो नागिरालै सिख्लाफोरखौथ' बांसिन मोना बुकिं गोजा जाना थायो बिथिंजाय सानै साथाम लाना दोनखायो जोंफोरखौ आरो साइडआवसो लायोना आंनो खिन्थु साइडआव लाग्रा नाङा दे माबायदिबा आरो नोंनि गार्लफ्रेन्डआव सों दे बोरै नङाबा नोंनि गार्लफ्रेन्डनि नाम्बारखौ आंनो हरना दोन लाइन मारि जानो गिनाङा आरो नोङो गियालै आङो दे आं आंनि गार्लफ्रेन्डनि नाम्बारखौनो होना दोनगोन मोजाङै सोंना ला माबायसि अबेनि दे गिनाङा आरो नोङो आं रायज्लायबाय थाया दे नोंखौ आं फोथायखायोलै नोंखौ बिदि सानखाया दे नोंनि गार्लफ्रेन्डनि नाम्बारखौबो हरना दोन आरो फट'खौबो हरना दोननोबा दोन दे नोङो आंनि गार्लफ्रेन्डनियावनो बिना ला दे जागोन दे गार्लफ्रेन्ड सासे नांगौ जामारदोंलै आंनो बेसेथ' सिंगोलै थाबाय थानो मालाय बयहाबो दङ रायज्लायबाय थायो लोगो हमलायलायबाय थायो बेरायनो थाङो आंहा गैया दिनै ब्रेकआप जानाया 6 मासनि बारलायलांबाय नाथाय गैया गार्लफ्रेन्ड सासेबो मोनाखै माबायसिबा नामखौ मा होनना बुंदोंमोन बिजुलि औलै आंनिया मा जाबावगोन बे आंनि हौवाया जेबोखौनो बुजि मोना फारसेथिंजाय एसेबां खस्थ' खालामनानै जाहोयोबासो आं बेखौ
हाजिरा खामला मावनानै जाहैयो आं बेखौ। थेवब्लाबो मानोबा आंखौ अननायानो थाङा। हौवा मानसि जातखौनो नायनो बाग्रा जाबायलै आं मिथिगौना एनिया। इसेबो आंनि फारसे अननायानो गैया। ना गुबुन हिनजावसो गोसोथोखुमायो आं जेबोखौनो बुजि मोनला। जेबो रायज्लायाबो। आं रायज्लायनो नागिरबाबो से खालामबाय थायो आंखौनो। सनिया आंथ' हौवा माहारिफोरखौनो मेगन थाइसेजोंबो नायनो हाखाला। थकेबास जायो बिसोरो मिथिगौना। बेनिखायनो आंनो नांला। आं मालाबाबो रावखौबो गोसथोलाबो हाबाबो जाला। हौवा मानसिखौ गोसथोस्लायस्लाय हिनजाव मानसिखौनो गोसथोगोन आं मिथिगौना। माने हौवा मानसिखौ फोथायनो हाला आङो। ओरैबायदि थगायजाबाय आङो बे जिउआव। औलै माथो बुंबावनो आरो एनिया। नै फैदोंआनो खोमा मानसिया। माथो खोनादों आं। बे सासे हिनजावखौ ना न'आव फैबाथाय फनल' रायज्लायनो नुगोन फनल'। आरो सोरजों रायज्लायदों होनबा एनियाजों रायज्लायदों। एनिया सोर खिबौनि एनिया बियो। नोंसालाय जाबायना जायाखै? जाबाय जोंहा। आं जाथ'वाखै र' ओंखामखौनो। दे होमबा दा हरगोन ना? दा दोनथ'नोसै नों ओंखामखौ जाग्रो होमबा ओंखाम जानोसैबा। दे होमबालाय उनाव रायज्लायगोन ना एनिया? दे बाय। बाय। बा मिनि रायज्लायबाय दङ आरो ना। मा बेटाव नोङो आंनि मिनिनायखौ नायनो हाया नामा? लोगोजों रायज्लायदों नालाय बेनिखायनो मिनिदों आरो खालि एनिया खिबौनि एनिया नोम्मा खर'नि एनिया। बबेनि एनिया बियो सिख्लाना सेंग्रा हा? बेटाव नोंलाय माथो एनियाखौ सिख्ला होननानै मिथिखागौ। मानो आरो गोदानै सोंबावदों? सिख्ला मानसियानो मानो एसेबां रायज्लायबाय थायो हा? मा नोंखौ गोसोथोयो नामा? औलै गोसोथोयो जोंबो सानैया गोसोथोलायो। खुनु गेरेन्टि गैया आजिखालिनि जुगाव। बेटाव नोङो माबायदि मानसिलै? हौवाफोरजोंथ' सन्देह खालामो। मा सिख्लाफोरजोंबो सन्देह खालामग्रा जाबाय नोङो? होमबालाय माथो सानफ्रोमबो जानायनि लोंनायनि खिनायनि एनिया। आजिखालिनि सिख्लाफोर मा बुंबावनो। सिख्लाजों सिख्ला गोसोथोलायनाय। थै लाजियाबो खोमा। सिख्लाफोरखौल' दाय हमबाय नोङो। सिख्लाफोराल' नङा नोंसोर सिख्लाफोराबो माथो हौवाजों गोसोथोलायो हा? बिदि होननानै नोङो आंखौ साननाङा। बेलाय आंनि लोगोसो। जों बेस्ट फ्रेन्ड मिथिबाय। ओंखामखौ ना दोनदों थां ओंखामा जाहैदो। फैसा नांगौ दे आंनो 500। बबेनिफ्राय फैसा मोनबाय थानो आं बेटाव नों मानो बुजिया? जेबो बुजिया आङो। नोंखौलाय सोरथ' आंजों फैनो होदोंमोन? आं लाबोदोंमोन नोंखौ हा? नोंसोरलाय माथो बेग गिदिर लानानै खारसनफैदोंमोन आंनियाव। दानिया आं रावखौबो जाहोनो हाखाया होनदोंना। आं जाहोनो हाखायाबो रावखौबो। हारसिं मावना जा। बे बाथ्राखौ लानानैनो नोङो आंखौ बाथ्रा खोनासंहोबाय थायो दासिमहालागि। माला दे नोङो मोजां जागोन मानसिया? माला बुजिनाय जागोन नोङो बेटाव? एसे बुजिदो बेटाव मिथिगौना? थै खालि बखिनायल'। बे उर्मिलाया मा जाखो? आंनो फनखौनो हराखै माथो। बाल बयफ्रेन्ड नागिरनो होनाया मा जाखो? र' आंनो खबर लानि र'। हेलौ मालै उर्मिला? बयफ्रेन्डआ मा जाखो आंनो बयफ्रेन्ड नागिरना होनाया? बाल आंनो नांथारसिगौमोनहाय। र' दहाय बुंदोंमोन आङो आंनि बयफ्रेन्डनि सिगाङाव। जेबो खबर होथ'वाखै र'। माने दंनाया दङ सासे लोगो दङ बिहा। माने गार्लफ्रेन्ड दङमोन ब्रेकआप जाबायनो। ओमफ्राय बिखौ सोंगोन होनना बुंदोंमोन आरो। ओमफ्राय फसायबा लागोन खोमा नोंखौ। आंखौलाय फसायखागोन। फसायनो जेबो खोथायानो गैया नङा होमबा उर्मिला? मा मिथिगौ दा बिनि मेगननि नोजोरावसो दा नोंखौ बोरै नुयोबा दा? बा उर्मिला आं एसेबांबो साइस नङाथ'। साइस दङथ' आंखौ फसायखागोन आं मिथिगौ। दे फसायबाथ' मोजाङानो सोंनो होदों र'। दायो सोंगोन र' होननानै बुंदोंमोन माबा जाखो? दे बाल खबर ला आंनो माबारै नांगौ बयफ्रेन्डखौ। र'हाय बिजुलि एसे धैर्य हम। नों टेनसन लानाङा। सासे नङाबा सासेबाबो नागिरना होखागोन ना आंनि बयफ्रेन्डआ। बिनिया आमदानि लोगो दंखायो। ओमफ्राय नागिरना होआबा? मानो होआ जानो होगोनलै जाम्बि। दे दा नोंनि बयफ्रेन्डखौ खबर लाबा दसे उनाव। ओमफ्राय खबर लानानै आंनो हर। दे जागोन दे। दे दोनथ'नाय होमबा। बिराद गरमलै बाल ओंखामसो संनांगोन खोमा आं उर्मिला। दे माथो खालामबावनो आरो उफाय गैया। दे बिजुलि ओंखामफोरा संदो। आनै बिराद गरमथारलै। गेसखौ सोनालाबो नङाबा। एकदम बोरैबा मोनथारबाय आं गरमावनो। बेसेथो बुंनांगौ गेस सोनो फैसा गैया होननानै। माथो मोनसे खोथाखौनो बुंबाय थायो नों बिजुलि। गेस सोना लाबोनांगौ साला। ओरैनोबा माइरं थोआ ओंखाम थोआ जागासिनो। थांनोबो रोंलाहाय बेथो। मानोबा एसेबां दिन थाबाय दङ। दा थांदो होननाबो होखारनो हाया। बेसेबा लस जाबायहाय। बिनि सायाव आरो खामानिफोरखौबो मावनो नागिरा बादुलिथार। नै दाबो गेस सोनो थिनबाय थादों। अयथासार गरमथारलै आनै आङो ओंखाम संबाबो ओंखामावनो आलु होना दोनगोन दे। एसेबां गरमाव ओंख्रि संबाय थानो हानाय नङा आं। बिदिबा जानाय नङा बिसोर रावबो। सबायजों ना गोरान संनांगोन।
ओमफ्राय आलु फ्राय एवबानो जाबाय। मैखुन बारनैसो दङ मोनदोंमोन आं दहायो बेखौबो होफा। ए गसाय ओंख्रिबो संनांगोन भाजाबो एवनांसिगोन होनबा बेबो सबाय दालिबावसो। नानै सबाय दालिखौ आङो बारा संनो रोङालै नोंनो संदो ओंख्रिखौ। आङो ओंखाम गोजाखौ संनोसै लाखिबा आङो आलुखौबो एवगोन। नोङो ओंख्रिखौ संदे। खामानि दङ आंहा खामानि। दे संहोलांदो दे उखैबाय। फाफिसाला आरो बेसे दिन बेफोरबायदि साजा मोनबाय थागोन आङो। बिराद साजा मोनथारबायलै आङो एकदम खास्ति मोनथारबाय बे गरमाव। सानफ्रोमबो ओंखाम संबाय थानांगौ खामानि माखाखौ मावबाय थानांगौ। गासैबो बै लैथोस्रि गुन्दिनि थाखायनो जाजोबदों। नायबासो दं र' आंबो नोंखौ हिन्जाव नोंखौ। बे उर्मिलाया बयफ्रेन्डखौ बानायना होबाथाय आंनो जेबो नांला आरो। बे न'आव थाला रुम भारासो थागोन आं। जाख्ल'गोन आं बयफ्रेन्डखौ जाख्ल'गोन। बिदि सोर थाबाय थानो हानो एसेबां गरमाव थै। आयै नों बेफोरबायदिसो। जाय सिख्लाखौबो आं मोजां मोनदोंमोन बे सिख्लायाबो आंनि बिब'सो जाहैबाय। आं दिनै लाजिबाय आयै। आं गावगायनि बिब'खौनो आं गोसोथोफ्लांदोंमोन। बेफोरो गासैबो नोंनि थाखायनो जाजोबदों आयै। नों जुदि आब'खौ बेफोरबायदि खालामामोनबा दिनै जोंफोरो बिदि गोसोथोलायामोन। दिनै मोनथियावसो जोंफोरो गोसोथोलायदों आयै। आयै नों बिदिसो ना? नों आफाखौसो रायबाय थायो सानफ्रोमबो गाज्रि होननानै। गाज्रिया नोंसो। न'आव थांनानै बुंहैगोन आं बांबुलिया सोर होननानै। होमबानियानो आइया शक जागोन। बा हौवाजों लोगो नांनानै बियो जायदुमखौ बुथारनो नागिरदोंमोन आरो दैयाव। बिसोरासो लोगो नांनानै दैयाव गारहरदोंमोन जायदुमखौ। खोब सोथि साबित्रि बायदि दिन्थियो माथो आइयालाय। आरो जायजोंबा बियो फार्स्ट टाइम हाबा जादोंमोन बेबो हिनजाव गोनां गथ' गोनांसोनो। ओमफ्राय आरो सेकेन्ड बाराव मैथास्रि मादैनि हौवाजों। बिनि उनाव आरो आफाजों। बे आफायालाय मोनथिगौ ना मोनथियामोन मानो हाबा खालामनायमोन आइखौ? बे आफायानो आइखौ हाबाखौनो खालामनाङामोन होमबाना आं जोनोमानो जानाय नङामोन। आं जुदि जोनोम जायामोनबा आं जायदुम आब'खौ मोजांखौनो मोननाय नङामोन। बिराद दुखु मोनबायलै आं आयै गोसोआव। आरो बिराद लाजिनायबो मोनदों। बे जायदुम आब'आबो मानो खिन्थायाखैमोन दे जोंफोर सानैया असे बिब' फंबाय जालायो होननानै। आयै जोबोद दुखु मोनदों आङो। नों बिदिसोमार। आं सानोमोन आयै बयनिख्रुइबो नोंनो मोजांसिन बिमा होननानै। नाथाय नङा नों सासे दायनिसो। गावगायनि फिसाजोखौनो बुथारग्रा। औ जायदुमा थैयाखै थेवब्लाबोथ' थैगौमोन ना। बै मैथास्रि मादैया बासायनायखायसो हौवाजों लोगो नांनानै बिसोरासो जायदुमखौ गारहरनो थांदोंमोन दैमायाव। बाहायै बा नों बिदिसो। होमबा आंखौबो नों मालाबा बुथारगोन ना मायो सोरखौबा गोदान मोनबाथाय? आफानिख्रुइ जुदि धोनि मोजांसिन हौवा मोनोबा आंखौ बुथारनानै नोङो मा नों गुबुनजों थांगोन नामा? दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। मैयाबो भिडिअ हगारनो हायाखैमोन माने आङो गुवाहाटियाव थांदोंमोन आरोना हस्पिटालाव। ओमफ्राय दिनैबो बेखिनिखौनो जेन थेन हगारबाय आरोना। जुदि जेबो प्रब्लेम जायाबा गाबोन मोजाङै हगारसिगोन आरोना। मोजाङै माने एसे गोलावै लाबोआबाबो गुसुङैबाबो लाबोगोन आरोना। खिन्थु दिनैनि थाखाय फोजोबथ'नाय जाबाय आरोना। फारसेथिंजाय बिराद गरम आरोना लोगोफोर माथो खालामबावनो। एसिबो गैया फेनबो लानो मोनहैया जाबाय। गिसिब सिबैसो डायलग होगासिनो आरोना लोगोफोर। फंनैसो डायलग होलाय खेबनैसो सिबलाय बेफोरबायदिसो खालामबाय दं आरोना लोगोफोर। नङाबा उफाय गैया ओरैबायदि गरम। नोंथांमोननिथिंजायलाय माबायदि बोथोरफोरा? गरम ना थान्दा ना अखा हादों? जोंनिथिंजाय अखा गैया बर्थमान दिनै लोगोफोर ओरैबायदि माने गरम। दे होमबा लोगोफोर ना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम आरोना। जाहाथे आंबो सिलभार बाटन मोनो। जायबा साबस्क्राइब खालामना लायाखै साबस्क्राइबबो खालामना ला आरोना। गोबाङानो भिडिअखौ नायो ओमफ्राय साबस्क्राइबबो खालामा लाइकबो होआ। लाइकआथ' एसे फैयो देनाय जायबा होबाय थायो बिसोरनि थाखाय थेंक इउ। नाथाय कमेन्ट आरो साबस्क्राइब आयौ खमथार आरोना। आङो एसेबां खस्थ'यै भिडिअ बानायो बेमार आजारबाबो नोंथांमोना आरो मोनसे लाइक होनोनो माबायो बायो। এনেকা হলে কেঙ্কা হব লোগোफोरहा ইমান বাবাय করলে কেঙ্কা হব কথাটো কোৱাচোन। दे होमबा लोगोफोर दिनै फंनैसो हारसा बुंनायखौनो गाज्रि मोननाङा आरोना। सोरबा सोरबि गाज्रिबो मोनग्रा दङहाय।